दिनै मुसलपुरनि टाउनाव बाक्सा जिल्ला एबसुआबो हानजा सुरनाय हाबाफारि लादों बे समाव नोंथाङा बेखेवगिरि महरै मा बुंनो सानो? दिनैनि जि 52थि एबसुनि जोनोम सान बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जि हानजा सुरनाय हाबाफारि बे हानजा सुरनाय हाबाफारिजों आगोलनो जाबायदिहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा स्ल'गाननि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खौसे खालामदोंमोन सोलोंथाइ बिथिङाव सांग्रांथि लाबोदोंमोन आबाद बिथिङाव धोरोमनि बिथिङाव गासैबो समाजनि बिथिङाव जौगानाय लाबोदोंमोन आरो फोसाबनाय लाबोदोंमोन आरो बेखौनो दिनैनि बे लं मार्चनि गेजेरजों आरो फिन गोसोखांहोथों आरो बे होसिख्रावनाय आरो स्ल'गानानो बर' रायजो राजाफोरखौ आरोबाव गोख्रों सांग्रां खालामबावथों। एबसुआ सांग्रां लाबोनायनि कारना बेनो बै हाबाफारिफोर दङ माखासे बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्ज होननाय मोनसे हाबाफारि दङ बे हाबाफारिनि गेजेरजों गासैबो बिथिङाव सोलोंथाइ धोरोम बिथिङाव आबाद बिथिङाव समाज बिथिङाव गासैबो बिथिङाव जौगानाय सोलायनाय लाबोनायनि थाखाय एवारनेस प्रग्राम खालामबाय हादों सांग्रांथि मेल खुंबाय हादों आरो सांग्रांथि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामदों।